उन्दुबानो जाबाय इनिफ्राय आरो नोरै फरायनो नाय दे मोनसे साबजेक्ट दिहुन दे नैखौ बड'खौ दिहुन दे बड'खौ दिहुनना खोन्थि दे आंनो दे बड'खौ दिहुनना खोन्थि होमबालाय नैथिसो जानांगोन ओइथिसो उल्था दे नै फुंनि आर'जखौ सोर लिरदो लिरदोबा नों इखौ लिरजोबनानै दे नों हारसिं लिरजोब इखौ हारसिं इयाव लिरनायखौ नोङो थाबनानै लादे माबायाव श्री बनजित बर' क्लास 7 रुल नं 8 दैलि स्टाडि रुटिन माने फुङाव आङो बड' हिन्दी इंराजि फरायो मोनाबिलियाव जेनेरेल मेथ्स जेनेरेल साइन्स जेनेरेल ससियेल फरायो इखौ नायै फराय दे नैखौ आराम बिसिनानै नैखिनिखौ बिसिनानै थाबनानै दोनदै नों फरायनायनि सिगाङाव वालाव दे ओमफ्राय नों नैखौ इयाव लिरदे लिरनो सोलों इनिफ्राय लिरनानै नियाव दोङो बे खन्थाइ मेथाइ बिजाबनिफ्राय दैखांनानै होनाय जादों बेनिफ्राय नैफोरखौबो फराय खन्थाइगिरिनि सिनायथिखौबो फराय जागोन ना बेनिफ्राय नैफोरखौबो फरायनानै दिनै गाबोन फराय गासैखौबो फरायनानै ओमफ्राय समफोर बर'नि बहिखौ दिहुन बड'नि बहि दंना गैया नोंना बड'नि बहि दिहुननानै फार्स्ट बड'आव हमनानै ला नैबे बर'नि बहि न बर'नि बहिबा नोङो नोरै लिरबानो जाबाय बर'नि बहियाव इयाव लिर खन्थाइखौ साफायै आवराय होनदो इखौ लिरलायनाङा आवरायनायसो 2 नाम्बारखौ लिरजागोन सुंद'यै फिननाय हो खन्थाइयाव बिफा गुरु होननानै सोरखौ बुंदों 2 नाम्बारनि क होनानै लिरदो बुजिना बुजाखो ओंखायनो खोमसिया खारब्ला मा जायो बेखौबो कुइसननि एन्सार लिरदो खोमसिया खारब्ला सोरां जायो होनना लिरबानो जाबाय एन्सारा इहा दों दे 5 नाम्बारखौ लिर खन्थाइगिरिया मानो गोहोखौ बिफानियाव बिदों मानो 5 नाम्बार होनना लिरदो खन्थाइगिरिया आनान गसाइनियाव सानफ्रोमबो गोहोआ बारायलांबाय थानायनि थाखाय गोहो बिदों नङा होमबा बे आरो 6 नाम्बारखौ लिरलाय खन्थाइगिरिया मानो बिफाखौ गियान लानानै जाखांफैनो थिनदों बेखौबो होनबाय आरो खन्थाइगिरिया बिफा गुरुखौ गासै होनो थाखाय गियान लानानै गावनि रावजों फोरमायना लिर फुंनि माखौ लिरनो होदों नोङो नैखौ गुबै रावखौ लिरनो होदों हायैखौ लिरनाङा हानायखौ कुइसननि एन्सारखौ नैयाव मोनगोन दे जागोन ना बिराद इम्पर्टेन्ट फरायनायनि नेमा क्लास गैया नालाय जों दा रिडिंखौ नोंसोरखौ फरायनो दे उनजों खनथाम खनब्रै आसलथे चेप्टारखौ फरायनांगौ आरो न रिडिंखौ बिदि होदों फराखौ खुगानि सोदोब ओंखारहोनानै फराय बिनि उनाव सोंथिनि फिनखौ होनो नाजा बुजि मोनदों ना खालाम माने खेबथाम गाहाम फराय दे चेप्टारखौ माने खेबथाम खेबब्रै गाहाम फरायनांगौलै फरा माने लेसनखौ होनदों आङो सब साबजेक्टनिखौनो खिन्थु मेथ्सखौबाबो क्लासआनो गैयाबा मा खालामनो न मावदिन्थिफोरखौ नायनानै बायबाबो हागोन मेथ्सआवबो मावदिन्थि थायो ना थाया बुजित थायो बै मावदिन्थिखौ जुदि बार नों नाजाबाय थायोबा सोंथिखौ गावनो खालामनो हानाय जायोलै बेखौ नोंसोर सोलों हुदाखौ सोलाय मनज स्वरगियारियाबोथ' बिदिनो खालामोमोन ना IPS बहुद बार रिडिं खालामना फोजोबग्रोयो चेप्टारखौ बिनि उनावसो माने माबायो आरो सोंथियाव थाङो गासै आयदा साबजेक्टखौ बुजिदोंनानै गासै आयदा साबजेक्टखौ गले फराय गुवारै मिथिबाय गोसा फरायनो होदों जों ओरैनो सानजारि भाषायाव गोसा होनोना गोबारैसो होनो थाङो सोदोब लिरनाय रावा फराखौ खुगानि सोदोब ओंखारहोनानै फराय बेनि उनाव सोंथिनि फिनखौ होनो नाजा गासै आयदा साबजेक्टखौ गले फराय गोबारै नैखौ इखौबो थाबना बुंजागोन नैयावनो लिरना होनि नामा थाबना लाखो
इखो होनायनि कारना मा होनना बुङो आंनो खिथानाय थारमाने जों सिगांफोर इमान हम भिजिट खालामो खदाय इयाव इदि फरायनो बारा खोथायामोन फरायनो खोथायो खिन्थु नोंसिना क्लासआनो गैयाना नोंसोर दा हारसिं आयत्त खालामनांगोन ना नाङा हारसिंनो हानांगोन ना हानाङा जिहेतु दा नैबे साउथ आफ्रिकायाव आरोबाव थार्ड वेब स्टार्ट जाबाय दिनैनिफ्राय अब्ला इण्डियाआव फैनो मा गिदिर खोथा माने नोंसिना क्लासनि आसाया बिराद खम 2021आवबो खिन्थु 2 बोसोर रोंथारा जाबाथ' बोरैबा लस जागोन ना बेनिखायनो नोंसोरो गाव गावनो रिडिं खालामनानै मायबा मोनसे 10% 20% रोंनो सेस्था खालामनांगोन दा मिथिबाय फरायथार गोसा गोसा रिडिं खालाम बेनिफ्राय मायबा मोनसे कुइसननि एन्सार खालाम ट्राइ खालाम मेथ्सखौबाबो खालामनांगोन दा लिरना दोननो नाय